और वो रबे सदा नि जे रूट को बाई मो तो आगे न बाई जग न इनके मो को एक दिन वाती वामान बगे क्या बाई क्या थांगला सु खाई ड्रॉप नंग तंग सु लामा और कुन गाड़ी रख चल लिया बाइक रख साइकिल रख अब रख चली तंग सु ठीक न अब तो सामु तो अंखर जग न सका किसा बेजालंग मान बगे किसा लेट दंगी तंखा या तो ऑलरेडी नंखर जग न अब खलाई जग सिनाय तम गंग के जों माना सिंनाय लामा खलाई जग नाय बा खलायना फायनाय अलरेडी अब सेंसना कंजाक सामु बनंखर जाक और फाइ बरक फाइ इट खिखला खलै सामखाना सिं जों दंसो अफिसआव अंखर जाक हमाहाय तिनि अब सिमिया मानदा एलाकोते बजाक करं जागाव न हमाहाय काय बाय तंखा ताबो जों अरब दिना कपरा बेसी अब हंगाय तै कलयो आरो थां बिजिट खलायका अब हंगाय सारतै मासे कोआगै खलाय पाइका गा अब अमहाय न सामु अब अन टेंडर दंगो तिनि खनाना कायसा अन टेंडर दंगो अब खलायजाकनाय अब खलायमानि परे कायसा काहामका खलायनानि बागै हलं सिकी जरा खलायतलांनानि बागै अब तेबो दिबिया रेडी खलायजाक ओंगै थानाय लामा ट्रक मानदानि बबो खलायजाकनाय बबो खलायजाय अमहाय के नायतो नायता खलाय दंगो बो लामा खलायजाकनाय अब तो चेयरमैन रक फाइ सापाया को ट्रक खलायजाकनाय पैसा बाय तो खलायमाया खलायनाय मो बसर खलायमाय फानतानि बसर खलायनाय अमहाय के स्टेप रंगै थानाय जे लामा जे हामिया अब न ब्लाइके दरकार अब न स्टेप नाहारि दंगो हामबाय माने एलाकानि जत ताखुकतायबो खुकसंनो आं अबन कबं मंनारगो लामा हामिया थिंग दंगो प्रॉब्लम जतन दंगो हायफानो प्रॉब्लम सॉल्व खानानि बागै नाय लामा बमन सेखांदनाय तै बमन खलायना नांगाबो स्टेप खलाय थांनाय खलायनानि सुजुग रुदि तामखाय ब्लाय न प्रॉब्लम गंगा फाइ सापादि बा नरक सेखां चेयरमैन मा सानाय चेयरमैन सेखां सादि चेयरमैन बाय सालायमानि परे गंगाय चेयरमैन फाइ आनो सापाय गंगाय बबो खलायजांनाय अब नाय खलायलायनाय आनो डायरेक्ट फाइटा साबायदि नंग चेयरमैन थुरुके सादि हिने नंग जतन को गंगनार सब विजिट खाजिन फाइकबो तिनि तो विजिट खायतानि चिनि ब्लॉक प्रेसिडेंट दंगो बरमगरं सुबुद्दा बर्मा तिनि अरबो दंगो चिनि पीडब्ल्यूडी नि एसडीओ बरमगरं चिनि अमल बाबू हंगाय दंगो चिनि सेंट्रल नि जीएस यूथ नि चिनि जेम्स दंगो माहाय के चिनि गुरुपद जेंथा के चिनि गुरुपद दंगो गते दंगो चिनि लीडर्स रक दंबायो अमाहाय के जों फाइ नाय फैका तमका हठात केबन साइ आकुय मालिया सुदु नाया आकुय इनकुय थानानि नि नाय अमाहाय के फाइका तमकाय योगा नि प्रोग्राम थां फैका तब आरो तै कलयो थांनि फैका और फैका तब एसडीएम इचा मीटिंग दंगो आम बागै फाइना समाहाय के फाटे फेमासे अबतां नाय फैया नि सामानि फुन खाइबा आं साका लामा नाय हायफानो नाय फैजानो मुजुंजाग माबा फाइमा नाय फैका अब नायनानि दरकार बमाहाय के कोवाखा मोबाइल लगथिन फटो आकर बुहरो नायो हायफानो बायथां नायगोन हायनि फाइमानि हामबाय।